हामबाय दिनै बेलायखेनो तंथखा अबखाय दिनै लाइबुमांनाय जों साइमानो दिनै पार्टी आईपीएफटी 2009 नि हयते जों लगातार मुभमेंट खायफायो फियाबा ताकलाय दिनै मुभमेंट बेलायखेनो गाहामखौ बुंनाय तामनोके दिनै महाराज पदकिसुनि चेष्टा बाय मनि वानसक मुंबाय जों दिनै पार्टी आईपीएफटी तैतिफ्रा मथा जों जयेंटलि थांलाय दङ दिल्लीआव जों जयेंट मुभमेंट फर त्रिपुरालेण्ड एंड ग्रेटर त्रिपुरालेण्ड इसोर तयै जों दिनै आवाजथि सानाय तैबो जों साइमाखा प्राय हाजारनि ऊपर बरक अलरेडि फायखा जों दिल्ली थांनाय तै जों दिनै प्रग्राम शेड्यूल खायजाक 30 तारिख 1 तारिख आरो 2 दिन बागै जों दरना खायनाय दरना खायफ्राव जों साइमानो दिनै पार्लियामेंट दिनै चलाय दंनाय पार्लियामेंटनि समायावनो जों थिक जरानाय थांखा आबाद दिनै वानसकमों ताकलाय जों दिनै पार्लियामेंटनि सेसन समायाव दिनै आवाजनि खरां तैबो तरनाय दिनै तै मुभमेंट तैबो करागनाय तामनोके जों सारा मुसुगो दिनै इन्डियान बर'रावनो दिल्लीनि दिनै मिनिस्टारावनो जत इन्डियान बर'राव वानसकथों जे दिनै त्रिपुरा सरक त्रिपुरा हागो जों दिनै ससियेल जास्टिस जों मानलिया जों जास्टिस जों गोरोन्थिबां गैखा तै जों नायमानि अब जतनि इमां अब शुधु पार्टी आईपीएफटी त्रिपुरा मथा नायमानि सिमिया इट बिकम पीपल मुभमेंट इट बिकम पीपल डिमांड इट्स नॉट ओनली आईपीएफटी डिमांड एंड त्रिपुरा मथा डिमांड नाउ आवर डिमांड बिकम पीपल डिमांड अब बरं नायमानि अब खाकागो आनि बागै जों दिनै ताकलाय जों 2021 दिनै बागै बेलायखे दिन गाहाम जों खाकागो ताव जत्तन जों बर' रक दिनै सिख्ला रक दिनै स्टुडेन्ट दिनै कर्मचारी दिनै जत्तनो बर' रक दिनै कृषक जत्तनो वानसगो दिनै आल्टिमेट गोल दिनै आल्टिमेट थांजाकनि लामा हांखाय जों त्रिपुरालेण्ड बा गेदेर माना नांनाय अब वानसगैनो जों दिनै ताकलाय जों थांना नाय दंगो अब दिनै लाइबो मोनांनाय तैबो जों जे वानसक माने दिनै जों जत्तनो वानसगो जों थानसाक लायगै जों खाबाक्सा याब्रि बाक्साखौ जों सामुमा थांनाय अब साक्सेस जों दंगो बनि बागै आं जत्तनो हायनो हाय बेलाय हामबाय मारनाय तैबो दिनै गोबां दिनै क्लासिका बुलिसिक्ला जों फायनाय रक निरक जे कस्त मानाय जों साइमा माजिं जरा गोचांमा जरा दिनै रक कस्त मानाय नों चामा नमारक जे हामफाय आं फोनांनाय किताबो दिन पार्टी मुभमेंट अब दिन जों सेक्रिफाइस मा खायनाय जों मुभमेंट खायखो जों कस्त मानाय अब जों सिगार मा खायनाय आं कयनाय जत्तनो जों थांफ्रो दिनै सिख्ला रक दिनै चिराय रक जत्तनो गाहामखौ थानाय हंथों डिसिप्लिन मेनटेन खालामनाय हंथों जों दिनै मुभमेंट जों खाय दंगो अब कुनु दिनै तंथनि थांया जों बेरायगानि थांया अब दिनै मुभमेंट जों दिनै सेक्रिफाइस मा खायनाय आं कयनाय जत्तनो लामा कलक मा जों थांफ्रो जाहाथे डिसिप्लिन भाबे जों थांना नांनाय जों साजा नांनाय येस पिपल अफ त्रिपुरा द त्रिपुरा पिपल आर भेरि डिसिप्लिन भेरि यूनाइटेड भेरि हाम्बल अबेखे जों बोरै मा फुंनाय अब आं कयनाय जत्तनो जाहाथे गोजां गोजां खालाय थांलाय जादि जोंबो थांनाय जों खोना थांनाय अनेक दिन लिडार रक जों थांनाय जागा आं खोनाखा दिनै जत एमएलए दिनै आईपी पार्टीनि एमएलए दिनै त्रिपुरा मथानि ईएम बा एमडीसी बरावबो थांनाय इंक्लुडिं महाराज आं कक्स लायखा बावबो खोना थांनाय आंबो खोना थांनाय लाय जों आरो जत्तनो जों अलरेडि एरेन्ज खायजाक फियाबा जों मुखा लार्ज नाम्बार आसे बर' गोबांनि बागै बर' तंमानि चामानि केसा प्रब्लेम मोननाय आं साइमानो आरो गोजांमा जरा तैबो आं सानाय अर दिनै जों खोनाखा दिल्लीआव डेंगु सब रुगिङै दङ जत्तनो केयारफुलि जों चेतनामा दंलायनाय दिनै तुइ नुमारक चामारक थुमारक जों केसा हामखमा दंनाय ताबो गोजांमा जरा तै डेंगु उङै दङ जों खोनाबो दिल्लीआव आबाङै जों जत्तनो केयारफुल खामा दंलायनाय आं कयनाय जत्तनो डिसिप्लिन तैयै जाहाथे जों दिनै मुभमेन्टआव साक्सेस मा खायनाय आइ एम भेरि ग्रेटफुल टुडे एन्ड आइ एम भेरि हेपि that this is the history of our Tripura, that for the long time, as you know, IPFT party is demanding, and IPFT party is having movement, continuous movement since 2009. And this year it is a very become peculiar and very fortunate that we can go together jointly. Both party IPFT and Tripura Motha are having joint movement, so it become more stronger and stronger, and our voice will become heard. Our voice become more louder and louder, and this is time that the parliament session is going on. So during parliament session, we want to raise our voice. We want to give our message to the parliamentarian and all the leaders of Delhi, all Indian people, to listen our voices, to heard our cry and our agony
has to know people of Tripura, indigenous people of Tripura, were deprived for long years. So our main target, our main goal is to achieve our statehood in Tripura for the people of our state. Therefore, our demand will become more stronger and our voice will become more louder. So this I really thankful, especially to our Bubakara, our Maharaja, for his long demand, for dream that he want to unite together, he want to work together with everybody. Therefore, I appreciate him, I thank him from my bottom of my heart. And especially, I thank all the leaders, senior leaders of the both party, IPFT and the Pramotha, that we were sincerely, unitedly will work together, and we have all the program after Delhi movement. Again, and then coming January, February, and in coming days, we'll work together unitedly, and there are a lot of planned projects were already taken off, and I hopefully, I think the people of India, leader people, BJP leaders, and all Congress leaders, every leaders will listen our voice, and hopefully our movement will become stronger, and hopefully within very 1 or 2 years, our demand will successful. This is our hope and aspiration, and I want to tell the people of Tripura that our history is very peculiar. Everybody know our history. So when memorandum, we are going to give jointly, only one memorandum will be given, and both our leaders will give signature in the memorandum. There will be only one memorandum will be placed to the home ministers and prime ministers and the donor minister. So we are going to place our demand unitedly. Thank you.